नाबे नोंखौ दिनै सिमाङाव नुदोंमोन आङो आइ नों जेरावखि गैया माने नों फै गिदिंनानै नों मोजाङै दंना गैया नों थांना दंना गैया आंनि सिमाङावनो फैयो नोङो आइ नाथाय नोङो मोगथाङाव मानो दासिमबो फैयासै सोर पापिया लांनानै नोंखौ मा खालामहैखो आइ नों अबाव दंमारो नोङो थांना दंमारना गैमारा बिफायाथ' गैलायानो बिबो गावनि जिउखौ फोजोबना लाबाय नाथाय आइ नों जुदि फैयोबा आंनो जेबो नांला नोंखौ मोनबाबो गोसोखौ स्रां मोनगोन आङो नोंसा आफायाथ' गैखाला मालाबाबो फैफिननो हाला नाथाय नोंथ' फैफिननो हागौ हेलौ आयै मा खालामदों माथो खालामबावनो दङ बिदिनो आयै न'आव फैला नामा फैदो न'आवलाय मा होननानै थांनो रावआनो गैला ओजों थांबाथाय गोसोखौ बांसिनसो एकदम बोरैबा मोनसिनो आङो बेयाव फैनाबोथ' बिसोर सानैखौ बावनो हायाखै देनाय थेवब्लाबो आरो ओजों न'आव थांबाथाय आरो बांसिन माने फाग्लि रखम मोनो आङो आयै अननानै फैफिनदो ना न'आव नोंनि अनगा आंहा रावबो गैयालै आयै फैफिनदो न'आव दङ आंनि अनगा नोंहा बै अम्बिकाया दं माथो आंखौलाय मानो नांगौ बियो थानायावलाय गैया आयै बियो बिमाजों थाहैबाय बिमाया लोमजादोंनो गोसाथार थैहां दा बिमाया हामबासो फैगोननो मायो माथो बिमाया होखारहरदोंमोननो दा बिमाजोंनो थांबाय दालाय माथो जमुना दालाय माथो सानसे समाव नोङो मदद खालामदोंमोन माथो दालाय माथो नोंजों गैला जोंखौनो बा माबासि खालामदोंमोन नोङो दासो मोनदों जमुना दासो मोनदों आंनि खोथा लायिया दालाय माथो थांजाखो नङा माने आयै बेबो थानो सानाखैमोन नाथाय दा थैहां जानाय अबस्थाखाय बियो थानांगौ बायद' जादों बिदायाबो गैलानो बिदाया बिमाखौ दोखो बुनानै खारबायनो बिदिसो नामा आयै नों मिथिगौ ना साननै जाबाय जोंहानि सिथ्लायाव सोरबा थाबायबाय थायो आरो मैयाथ' खिरखिखौनो थुक होननानै बुदों खेबनै मानि आं ओरैबायदि गिनाय मोनदों आयै अननानै फैफिनदो ना आं बेसेबा हारसिं दा बर' क्लासबो गैया अबावबा थांदों आं हारसिं बोरै थानो आं थाङा होनदोंना ओजों थांबाथाय बांद्राय फाग्लि रोखोम गोसोखाङो जेबो नङा दे नोंसा आफानि आत्मासो खोना नोंखौ नोंसा आफाया जेबो खालामा दे नोंखौ नायनोसो फैदों खोमा बांद्राय गिनाङा आफानि आत्मा नङालै आयै आत्मा नङा बेयो आं मिथिगौ सिखाव नङाबा गुन्दाफोर बिसोरो ओरैनोबाबो अबावबा दरजा नारनाय खोनाखादोंमोन दा जोंनियावसो फैबाय जोंनि नङा जोंहानियावनो फैबाय आयै फैना मानो फैया आंबोथ' नोंनि फिसाजोना औ फिसाजो जायो थेवब्लाबो नोङो आंखौ बिमा बासिखौनो साना आंसो नोंखौ फिसाजो सानो नाथाय नोंदि आंखौ बिमाखौनो सानाना आङो नोंखौ बिमा सानोलै आयै नोंसो आंखौ नागारना थांबाय हारसिंनो बै अम्बिकाखौसो नांगौमोन नोंनो दिनै बै अम्बिकाया गैयैखायसो आंखौ लिंहरदों नङाबाथ' आंखौ जेबो केयारखौनो खालामा बिमा बासिखौनो साना बिमा बासिखौनो खालामा आयै आङो माथो नोंखौ थांनोनो होखायाखैमोन नोङो थांखालि बेसेबा गाबखादोंमोन आङो नाथाय नोंसो थादिया न'आव आङो गासैखौबो अनो आयै नोंखौबो अनो अम्बिकाखौबो अनो आरो आयै आफाखौबो गोसोखांबाय थायो नाबिखौबो गोसोखांबाय थायो आंबो सानबाथाय फाग्लि रखम मोनो आयै थेवब्लाबो धैर्य हमनानै थायो माथो खालामबावनो आयै थैनोबो रोङा थैनोबो हाया जियानो जाया मानो आं न'आव थाङा 8 बोसोर 10 बोसोरसोनि उनावसो थांगोन आङो मा होनबा आङो सोरजों थानांगौ जाखो आयै मोजां मोननायफोर दङबा थांदोहाय नोंबो बेफोरबायदि हारसिं थाबाय थानाङा लोगोआबो थांबाय बालाय आंना रावबो मोजां मोननाय गैया आयै गैयाबाबो हाबा जादो आयै हाबाखौ जानो हाया जिखिजाया सोरबाफोर खिन्थिना होबानो थांबानो जाबाय बेफोरबायदि हारसिं थाबाय थानाङा आं थाङा आं न'आव थांबाथाय फाग्लि रखम जागोन ओरैनोबा ना बेखौ मैया हरावबो सिमाङाव नुदों बेसेबा बोरैबा मोनगासिनो आङो आरो एसेबां जुदि गिनाय मोनदोंबा
नोंनि बिनानावखौ लिंहर अम्बिकिखौ दिनै मानो नोंखौ थगायखो बियो मानो नागारना थांखौ दिनै नोंखौ हारसिं होनना मोनथिनाबो मानो थायासै ओरैनोबाथ' माथो बिमानो नाङामोननो दालाय मानोथ' नांगौ जाखो दे दोन आं थाङा आं दा मा खालामनो दाला मादै मोनाबो गुवाहाटियावसो थांबाय आं दा मा खालामनो नङाबा आं दिनैनो दाला मादै लाहानाव थांगोन आङो आं हाया बेफोरबायदि गुन्दासो जाखो ना सिखावसो जाखो जुदि आंखौ माबाफोर खालामोबा मा जागोन आंखौ जुदि बुथारना दोनोबा दाला मादैखौ फन खालामनि र' हेलौ जमुना दाला मादै आंखौ ससे लांफैनो ना आं हारसिं मादै नोंसानाव थांना थाहैथ'नि आङो साननैसो दादिजों न'आव गैयाना जमुना जों गाबोनसो थांगोन न'आव दे जागोन दे आं नोंखौ गाबोन ससे लांनो फैगोन दे नलबारिसिम नाथाय आं दिनैनो थांगौमोन मादै दादि जोंफोर बेलेगावसो दङ ना बेसेबा गोजानावसो दंफैयो दिनै थांनो हाया दे होमबालाय हायाबालाय होमबा गाबोन आंखौ लांफै मादै आं बेयाव हारसिं थाबाय थानो हाया आयौ दे जागोन दे मादै रावबो गैया अम्बिकायाबो न'आव थांबाय आयौ न'आव थांबाय माथो बिमायासो होखारहरनाय मानसियानो थांबावबाय औ मादै माबालै बिमाया थैहां जादोंनो मा जाबावनो दे नोङो गाबनाङा दे जमुना आं नोंखौ गाबोन ससे लायगोन औ मादै दे होमबालाय दिनै सानसेखिनिखौ जेन थाथानोसै गाबोन दाला मादै लाहानाव थांसै नाथाय दिनै बोरै थानो आङो ओरैबायदि गिनाय दंखायो आङो सिखा लाना थानांगोन रुवा लाना थानांगोन औ सिखा रुवा खदाल गासैखौबो लाना थागोन आं जेनथेन दिनै सानसेखिनिखौ मेगन मिजिबनानै थाथानोसै ओमफ्राय गाबोन फुङावनो दाला मादै लाहानाव थांसै बै जुमुनाया मा गावखौ सान्थि होगोन बायदि मोनदों नामा आंखौ आङो होआ नोंखौ न'निफ्राय होखारहरगासिनोसो आङो नोंनियाथ' बिमाबो गैला बिफाबो गैला नों दा थाबाय थानाय सम्पथिया नोंनि नंला जोंनिसो जोंनि माने आंनि आइयाथ' बुरिनानै थैखागोन आंसो मालिक जागोन ओमफ्राय सोर दङ दे रावबो गैया नापेखौबो फिनिश खालामबाय दा नोंखौबो होखारहरनोसै आइयाबोथ' थैखासिगोन खैदिनथ' दंबावो आरामसे गार्लफ्रेन्डखौ हाबा खालामनानै ओजों थाहैनोसै हेलौ ओइ मा मैया हराव थांदोंना थाङाखैमोन थांलाया थांनानै सिगिना फैदों साबास बेटा साबास खैजोन थांनाय नोंसोर सानैबो थांनाय ना औ बस सानैबो थांदों ओमफ्राय मा फैसा सोना हरदो हाजिरा नांगोन दे हाजिरा ओरैनो थांबाय थानो हाया होगोन ना होगोन दाख्लैबो होबाय माथो आं नोंसोर सानैनो 1000 मानि आरो लासैनो होगोन ना नोंसोर खमसे खम सप्तासेसो बेफोरबायदि माबाबाय था सिगिबाय था मानसिखौ ओइ गुमाखौ फैबाय फैसा नांगौ जादोंलै फैसा सोना हो ओइ जयैनो होगोनलै मानो बुजिया फैसा मोनबासो एसे जुर जायोलै आरो कटक रिक्स गोनां मोनथिबायना सोरबाफोर नुनांगौबा मा जागोन ओरैनो थांबाय थानो हायालै अरे नोंसोरनो 10,000 फैसा होगोन होनखादोंना आङो दाख्लै 1000 बायना होखाबाय दा 9000ल'सो होनदङ नोंसोर 9000खौनो मानो टेनसन लादों आरे फैसाया दंखायोब्रा दाख्लै जुवा गेलेनानै मोनदों आङो मानसिखौ सानफ्रोमबो सिगिनो थांबाय थादे सानसेबो मिस खालामनाङा फैसाया जुदि मोनाबा अरे फैसाया मोनाबा आंखौ केस हैबानो जाबाय दे जागोन दे माखौथ' एसेबां गिनांगौलै आसोल बै दानग्रा सुग्राफोरखौ लाना थांनांगौब्रा सोरबाफोर जुदि डिस्टार्ब होयोबा ब्रा सुना होखा गेला मानसिखौ सिगिनायल'जों जायालै एसे साखिनो मोननायबा मोजां जागौमोन बेलाय नोंसोरनिसो खोथा नोंसोर जुदि हायोबालाय बिदि खालामबानो जाबाय आंलाय मा मिथिगौ सोरबा साखिनो गोसो दंबा साखिनायबानो जाबाय दरजा सरजा मोजाङै मारिना दोनोलै सिख्लाया दरजाखौ सिफायनानै हाबनोबो आरो गाख्रबना होबा दै मानो गाख्रबनो बेलाय
चान्स लानांगोन र' गुमा खफ्रिफाय नोंहा जेबो आपत्तिथ' गैया ओइ बेखौथ' थैबा मोजांसो मोनगोन आं जि खालामनो गोसो खालामबानो जाबायब्रा जेखिजाया बियो बे न'निफ्राय गैयाबानो जाबाय दिनैबो थां दे मिस खालामनाङा सानफ्रोमबो थां अके बस दे दोन दे बे जमुनाया मा गावखौनो मा सानदों बै न'आ आंनिसो आंनि नोंनि नङा नोंखौ ना न'निफ्राय होखारथारहरगोन आं नायबाय था रामोनदा गुमै बे कुकारा बोराय जाबायलै गारहरदो बेखौ नांला बेयाव ओंखाम संनो नांला गुमै बोरायथारबाय माथो बोरैबा नुथारो आरो कुकारानो दंखासै आरो नांगौबालाय बायगोन ना आंखाल गैया बे थेवब्लाबो बोराय कुकाराव संनांला जानो बासै आंहा आरो रामोनदा गुमै फ्रिजआबो बोरायबायलै नांला बेखौ आं गारहरनोसो नागिरबाय दङ र' नांगौबा नोङो लांबानो जाबाय आरो नाङाबालाय आं गारहरनोसै बापरे ओरैबायदि माने फैसा थांनायखौ ओरैबायदि लेभेल नाङालै बिनि माबाखौ फंबाय नाङा दे गार'नोबालाय गार' नाङा आंनिबा नोङो गार' नाङा गार'स्लायस्लाय सोरनोबा होबानो जाबाय नंमारगौ बर' गार'स्लायस्लाय होनांगोनानो र' आं सोरनो होनो दा साला बै गब्लिलानो होगोन र' बिसोरसो जेबो गैया न'आव फ्रिज माबाबा आरो लाइननि बिलाबो बेसेबा उथिखायोना बिसा लाइननि बिलखौनो होग'नो हागोन नालाय थेवब्लाबो हर गारस्लायस्लाय आरो हरनांगोन र' बिसानो ओमफ्राय गुमै आंनिया एक्सआ बे साननैसोआ फनखौनो हराखै दिनै सानब्रै जाबाय आं ओरैबायदि माने खुसि मोनदोंना नों आरो सिया खालामबाय थायो नालाय माथो फन हरबानो नों डाइरेक्ट बोरैबासो बुंखायो आंबो खोनायोना दादि आंनो बेखौ नांला आंनो नोंनि बिनानाव बिजुलिखौसो नांगौ साला थैबायसो नामाय थायो लैथोस्रिया हराखै माथो जिखिजाया सुवा गैला र' गुमै सुवा गैला दे होमबा गुमै ओंखामा सं बे कुकाराव दिनैनिफ्राय संनांला बोराय जाबाय गारदो बे कुकारावसो ओंखाम संनो मोजां मोनोमोन आंहा दसेनो हुइसाल गाबोमोन एसे बोरायबाय बोरायनाया थेवब्लाबोथ' मोजाङैनो दङना माखौथ' गार'नांगौ जाखो फैसा थाखा गोनां मानसि नालाय बिनिखायनो लेबेल आरो जोंफोरबायसि जानाय मोनबा बा आगोलो गावसोरो जेरै दङमोन बेफोरबायदि थाबाय थानाय मोनबा बे कुकारखौनो मोननाय नङामोन कुकार गंसे बायनोनो हानाय नङामोन दासो फैसा थाखा थानायखाय लेबेल आरो खोब खुसि जासोदों एक्सआ फन हरैखाय ओजोंबा लैथोस्रिया बेसे दुखु नांना दङ बेसेबा गाबबाय दङ बेखौबा हले सानाखै बेसेबा दुखुआव दङ ओंखामबा जादोंना जायाखै बेफोरखौ जेबोखौनो सानाखै बिजुलिखौबो ना ओरैबायदि रागा जोंना दङ आङो नाथाय मा खालामबावनो बिमायाबो जेबो बादाखौनो होआबा आंखौसो उल्था जाम्बा होननानै रायबावो आरो थिलुआ ओरैबायदि लेबेल उनाव लाबनानै रायाथ' गैजारोङिनि फिसा उमुगनि फिसा होननानै मोनथिला आरो उनावबा मा जायो ओरैबायदि लेबेल बे थिलुआ हे गसाय आङो आंनि फिसा हिन्जावखौ मोनफिनबाय दे नंगौ सानसे समाव आङो होखारहरदोंमोन आंनिया गोरोन्थि जादोंमोन बै समाव आं आरो मालाबाबो सानाखैमोन आबायादि आंखौ बेफोरबायदि खालामगोन होननानै आंखौ बुसिन बुनानै गुवाहाटियाव खारहैबाय साला पाप्पिफोरा हे इसोर भगबान आंखौ निमाहा हो आङो आंनि फिसा हिन्जावखौ होखारहरदोंमोन गावनि नङा होननानै जायखौबा असे होननानै जायगा होदोंमोन लाखिदोंमोन बियो आंखौ बुसिन बुनानै थांबाय खारबाय जायखौबा मालायनि फिसा फिसिनो लाबोनायसो होनानै होखारहरदोंमोन दा बे फिसायासो आंखौ नायफिनबाय पाप्पि आंबो सासे पाप्पि लोमजानाया हामबाय आंनिया नाथाय आङो ओरैनो बेफोरबायदि एक्टिं देखायफ्लाबाय दङ हामिबायसि उफाय गैया नङाबादि दा बियो आंखौ नागारना थांगोन ना आंना लोमजानाया हामदों होनना बुंबाथाय बियो आंखौ नागारनानै थांगोन नाथाय आंनो नांगौ फिसा हिन्जावखौ नांगौ आंनो मायबा मोनसे जाबाथाय आंखौ नायग्रा मानसियानो गैया जुदि आं मालाबाफोर आरो मायबाफोर जाबावोबा आंखौ सोर नायगोन सोर ओंखाम संना होगोन बेनिखायनो
आङो एक्टिं देखायफ्लानांगौ जादों उफाय गैया दा बियो आंखौ थैहां जाना दं होननानैसो दंबाय थायो बिदिनो हामि रखम एक्टिं देखायब्लाबाय थागोन आं सानफ्रोमबो आरो बेफोरबायदि हारसिं थाबाय थानो हाया गोसोफोरखौ ओरैबायदि गाज्रि मोनो लांदां नांगौ सासेबाबो फिसा हिन्जावबा फिसा हौवा नांथारगौ हौवायाबो गैला थैबाय आंनिया बोराया मायबा मोनसे खायदा बाहायनानैबाबो आं अम्बिकिखौ लाखिबाय थानांगोन आयै दाबो दुगैखाङाखै दुगैखांबाय आइ दुगैखांबाय नै नों दा बुनाय आथिङा बेसेबा सादों बोरैबा साखांदों आंनिया थाबायनोनो हायाखै आङो आं हमनांगौ नामा आयै नाङा दे आइ आं लासैनो थाबायना थांगोन हागोन दे हागोन थां होनबालाय आयै उन्दुयै थां गायदेलाहा नोंनि थाखाय दाउसा फिसा मासे हरदोंमोन बेखौनो आङो संनि र' आयै आंनि थाखाय दाउसा फिसा हरदों दे होमबा बेखौनो रोसि बानायना दोनबानो जाबाय आइ जागोन दे एसे बोलो मोनगोन नोङो थां नों उन्दै थां आइ दे बे साला आइनि लोमजानाया माला हामो माथो दाबो हामनो रोंला मा मुलि जाबाबो खाथिया माने खाथिगौमोन खोमा दा आदाया आरो बुग्लिजोबदोंना हाराफोरा साख्लिजोबना दङ बेनिखायनो हामनो रोङाखै बे आदायाबो मानो बुनांगौ दिनै गावगाया फैनायनि थाखायनो आंखौ होखारलाय लांबाय नै जुमुना आब'आ फन हरलायबायानो हेलौ आब' अम्बिकी आगै नोंसाया दासिमबो हामाखै ना मायो ओहोलै आब' एसेबो मोजाङानो जायाखै मानसियानो मोजाङै थाबायनो हाया अम्बिकी आगै खिरखियाव मैया हराबो धुक बुदोंसो मा आसलथे सोरमार बियो आब' आं थांनो हाबा थांगौमोन दा आइयाबो आइखौ सोर नायगोन आं दा मा खालामनो ओजों नोंबो हारसिं आं दालामादै लाहानाव थांनो नागिरदोंमोन नाथाय दालामादै मोनाबो दिनै गैयानो गाबोनसो फैगोननो आब' नोङो बर' प्लास लाहानाव उन्दुयै थां बर' प्लास लाहा रावबो गैया बिसोर आलासि जानो थांदों बिफाल' दङ दा आं बिफाल' थानायाव बोरै उन्दुहैनो मदरगी लाहानाव थां मदरगी बिफाजों जोंहा आफाजों नांज्लायनोमोन सिगाङो दा जोंहानाव फैनोनो होआ आंबो थाङा बिसोरनाव मा जाबावनो नङाबा नोङो दिनै फैनानै गाबोन थांफिननो हागोन माथो आगै आं हारसिं गिथारदों आं हानाय नङा दे आब' आरो आं माला थांगोन मोनासिगोनानो माथो दे होमबालाय जुमुनाबो आंखौ गाज्रि मोनबाय आं मिथिगौ माथो खालामबावनो आरो आंबो दे होमबा लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जाबा दाजा एसे लाबोबाय आरोना थेवब्लाबो नोंथांमोना अननानै लाइक कमेन्ट हरदो आरो जायबा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो गाबोन समफोर एसे मोजाङै लाबोनोसै दा दिनैनियाबा माबोरै जाखो मोनथिला मोजांसो जाखो ना बोरैसो जाखो मोनथिला बेखौ जेखिजाया गाबोन हगाराबाबो समफोर हगारगोन एसे गोलावैनो लाबोनाय जागोन आरोना दिनै माने एसे बोरैबा बानायनाय रखमबो मोनदोंलै आरो अखायाबो हागासिनो ना लाइनाबो थांलाय फैलाय माने भिडिअखौनो बानायनो इन्ट्रेस्ट मोनासै आं दिनै दाथ' अखाया गैथ'आ र' थेवब्लाबो एसे थाइफ्रिगासिनो आरोना फैहां जाना दङ दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट होदो होग्राफोराथ' होखाबाय थायो दिनै आं होग्राफोरखौ बुङाखै दे लोगोफोर जायबा होआ बिसोरखौसो बुंदों दे होमबा लोगोफोर टाटा बाय बाय थांथ'लायनोसै उनाव लोगो मोनलायसिगोन